बिमा, औ बिमा, आङो दिनै नोंनि थाखायनो नोंनि बिउटि पार्लारनि बाखिखौ होबोनो थाखाय आंनि मेगन थाइनैखौ फाननानै फैनांगौ जाबाय बिमा। बिमा, उपाय गैया बिमा। पाब्लिक डे, रिपाब्लिक डे होनफ्लांदों आरोना, सयथिबो होनफ्लांदोंसोआनो, होनफ्लांदोंसोआनोखा। आङो इन्डिपेन्डेन्स डे होननो रोङाखै। बे नोंनि गोरोन्थिनि थाखायनो। नों मिथिदों बेसेबां लासिंसिं जाखो आं नोंनि थाखाय? नोंनि थाखायनो लामा ससे ओंखारनो हाला आं। जेराव थाङो बेयावनो मानसिफोरजों बखिजानाय, रिलेसनखौबो गैला होननानै लासिंसिं खालामबावबाय। सेस दानाबा। Sona, I love you. बिसोर बेबायदि जानला मोनला जाया, जायाखै, माबायाखै, सुक्तिया मोजां नङा, माबा नङा होननायनि थाखायनो दा बड'लेण्डआव खनले खनले बांग्रि मावबाय थाग्रा जाबाय। नङाबा गोदो बांग्रियानो फैयामोन। बे खोथायाथ' बेसेबां सैथो बेखौ आं बुंला, खिन्थु आंथ' बिदि बुंनो नागिरो। हेल' सनाफोर, नोंथांमोननिसिम आङो दिनै खावब्ला नुजाफैलायबाय। नैबे माया आङो गायनायमोन, नैबे माया दा बेदर थांहांबाय। ओहो, बियो माया नैबे। बुरैथारबायलै। आं लांसै। बुरैथारबायलै आंना हिनजावा, सेसखालै सयथि आदि फाग्लिखौ आदि। मजा आया। माबायदि लंपेन्टलै बियो आयै, जांगिया ससे नुलायलायनाय। जना सुजाबनाय ना आलदा आलदा जाखो, आं हमनोनो हाला।